खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 12 डिसेम्बर मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं फामि ब्रह्म नार्जारिया। फान्जामुथिनि गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि साना जोबोरैनो मोजां जागोन। मावनो लानाय खामानिफोरा गासिबो जाफुंजोबनो हागौ। बृष राशि। सांग्रां थानाया मोजां जागोन। दिनै नोंथाङा माबा मोनसे खैफोद फैनो हागौ दिनैनि दिनाव। मिथुन राशि। नोंथाङा दिनै मोनसे गेदेर बिबान मोननो हागौ। थारैनो मोजां सान जानो हागौ नोंथाङा दिनै। कर्कट राशि। जायखिजाया आनजाद होदोंब्ला मोजां जानो हागौ। नोंथांनिया दिनै मोजां सान जागोन। सिंह राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननि सिगाङाव बुंथिनो सानदोंब्लाबो बुंथिनो हानाय नङा। कन्या राशि। जोबोरैनो मोजां सान जागोन नोंथांनि दिना दिनै। नोंथाङा साख्रिफोर मावोब्ला नोंथांनि साख्रिया दिनै देरनो हागौ। तुला राशि। गाज्रि खामानि मावफ्लांनानै बदनाम मोननो हागौ दिनै नोंथाङा सांग्राङै थानाया मोजां जागोन। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि जिउआव गोबां सान्थि फैनो हागौ। मावनो साननाय खामानिफोरखौ मावोब्ला जाफुंनो हागौ। धनु राशि। जोबोरैनो मोजां सान जागोन। गोसोनि लुबैनायफोरा दिनैनि सानाव जाफुंजोबनो हागौ। मकर राशि। दिनै नोंथाङा मानिबा जाउनाव सोरजोंबा नांज्लायनांनो हागौ। नोंथाङा दिनै सांग्राङै थानाया मोजां जागोन। कुम्भ राशि। दिनैनि दिनाव नोंथांनि मावनो लानाय थांखिफोरा फैमाल थांनो हागौ। नोंथांनि मावनाय खामानिफोराबो फैमाल थांनो हागौ। मीन राशि। नोंथांनि साना दिनै जोबोर मोजां जागोन। गोबां सुबुंफोरजोंनो गोरोबलायनो हागोन नोंथाङा दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिं थिबाय। दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मेगालन काम एक्सचेन्ज मेलाजों लोगोसेनो क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया लानानै फैबावबाय दिवालीनि धामाका अफार। 16, 17, 18 आरो 19 नभेम्बर खालि सानब्रैसिम दिवालीनि धामाका अफारा सोलिगोन। लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि नों फसायनाय बाइक जेरै पालसार, सिटि, प्लेटिना, एवेन्जार, डमिनार बायदि बायदि आरो गोदानै लन्च जानाय बाइकखौबो लानो हागोन। बाइक गोदानजों लोगोसेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, गंनै हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन। लोगोसेनो बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसवेर गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबेल जागोन। क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सियावल' नङा, बेजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो अफारनि सुबिदाखौ लानो हागोन। आबुङै मिथिबावनो दानो कल खालाम 6000399187 नङाबा 8822018193 जानबुं अनजिमायाव।